खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो स्पेशल भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो हागोन नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन। जोङो गोबाङानो पान कार्ड आधार कार्ड लिंक खालामबाय जानो हागौ, नाथाय पेमेन्ट खालामहरनो हायाखै। 1000से फैसा लायो, बे 1000से फैसाखौ जोङो पे खालामनो हायाखै। बेयाव जोंना बेंकआ गुबुन गुबुन जाना दं। आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों पान कार्ड आरो आधार कार्डखौ माबायदि लिंक खालामो बेखौ फुल प्रसेस फारसेनिफ्राय खोन्थागोन। पेमेन्ट माबायदि खालामो, माजों खालामो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। आरो लोगोसेनो नोंथांमोननो खोन्थाबावगोन आङो जोंना बे पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय डेटआ जोंना 31 मार्च। बिनिफ्राय बे 31 मार्च सिबां गासिबो लिंक खालामजोबाबा जोंना मा जागोन बेखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आरो जायफोरा पान कार्ड गांनै नोंथांमोना मा जागोन बेखौबो आं लास्टआव खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौल' फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। गासिबखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला, जागायनोसै। आं अब्ला नोंथांमोननो खोन्थाग्रोगोन जोङो पान कार्डखौ माबायदि लिंक खालामो बेखौ आं लिंक खालामनानै गावनि मबाइलजोंनो खोन्थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय, फुल प्रसेस खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। बेनिफ्राय जोङो पान कार्ड आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय जोङो क्रम ब्राउजारखौ बायनांगोन। बयबो मिथिखायो, क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव नोंसोरो नुगोन सार्च अर टाइप, बेयाव नोंसोरो टाइप खालामबानो जाबाय। इ फिलिं लिरबानो जाबाय। इ फिलिं लिरबानो बिनि पेजआ गेवखागोन। बेयाव नोंसोर नुदों इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट। बे इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। नायलांबाय था, फुल प्रसेस खोन्थागोन नोंथांमोननो फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बिनिफ्राय गोजौआव बोखोदो एसे। बिनिफ्राय बेखौ डिस्कटप साइड खालामना लानांगोन। नैबे गोजौआव 3 डट दं, बे 3 डटआव खनसे थुदो। बिनिफ्राय नैबेयाव दङ डिस्कटप साइड, बेयाव खनसे थुना लादो। जों डिस्कटप साइड खालामना लाबा जोंना मोजां जायो। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दङ लिंक आधार, बे लिंक आधाराव खनसे थुनानै होनांगोन। अब्ला आं थुनानै होनोसै। फारसेनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो। बेनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय आं गासैखौबो होजोबसै। बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होनोसै, बिनिफ्राय आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै। दिनै आङो फुल पेमेन्ट खालामजासिम नोंसोरनो खोन्थागोन। गोबां मानसियानो आन्दायदों जानो हागौ बे पेमेन्ट खालामनाय समाव जोंना बेंकफ्रा सोरनाबा स्टेट नङा, सोरनाबा एलाहाबाद नङा। बेयाव जोंना पेमेन्ट खालामनायनि माखासे लिरखाना दोनदों नैयाव पेमेन्ट रिलेटेड इनफरमेसन। बेयाव नोंसोर नायदो, बेयाव खनसे थुनानै होबाथाय नायबानो जाबाय। बेयाव मा जों पेमेन्ट खालामनो हायो, माबोरै पेमेन्ट खालामनो हायो बेयाव गासैखौबो लिरनानै होदों। बिनिफ्राय गोबां मानसियानो रोंखाया, गोबां मानसियानो रोंगौबो जानो हागौ। बिनिफ्राय जायफ्रा रोङा नैबे भिडिअनि गेजेरजों सोलोंना लानो हागोन। अब्ला आं जागायनोसै भिडिअखौ, नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव दङ इन्टार डिटेल्स, बेनिफ्राय भेरिफिकेसन स्टेटास। बेयाव नोंसोरो मोनथाम लिरनानै दोनदों 1 2 3, बेयाव मोनथाम होना दोनदों। बे मोनथामखौ फिलआप खालामनांगौ। बेनिफ्राय बे मोनथामखौ फिलआप खालामजोबबाथाय नोंसिनि आधार कार्डजों पान कार्डजों लिंक जानानै थागोन। बेनिफ्राय आं बेखौबो खोन्थागोन सानबेसे लायो लिंक जानायाव बेखौबो खोन्थागोन। नोंसोर फुल भिडिअ नायबानो जाबाय। बेनिफ्राय आङो बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होनोसै, बेनिफ्राय बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि पेमेन्ट खालामो। गोबाङानो आन्दायबायबो जानो हागौ पेमेन्ट खालामनाय समाव। नोंसोर भिडिअखौ नायजोबबानो जाबाय। अब्ला आं होलांसै, नायलांदो नोंसोर भिडिअखौ। बेनिफ्राय आं बेयाव गासैखौबो होबाय। गोजौआव पान कार्ड नाम्बार होबाय, बेनिफ्राय बेयाव आधार कार्ड नाम्बार होबाय। बेनिफ्राय गाहायाव दङ भेलिडेट, बे भेलिडेटआव थुनानै होदो खनसे। बेनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंसोर नैबेयाव थुबानो जाबाय। कन्टिनिउ टु पेआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं थुबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवनानै फैगोन। आं जुम खालामना खोन्थानि खाथियाव बोनानै। बेनिफ्राय नायदो, बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय नैबेयावबो पान कार्ड नाम्बारखौनो होफिनबावनांगौ कमफ्रामाव। बेनिफ्राय नैबेयाव मबाइल नाम्बार होनांगौ, नोंनि मबाइल नाम्बार। नोङो बे मबाइलाव अटिपि नाम्बार फैगोन, नोंनि खाथियाव थाखानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बेयाव। अब्ला आं होलांबाय थानोसै, नोंसोरबो नायै नायै होलांबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव गासैखौबो होजोब्बाय। बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होबाय, कमफ्राम फानावबो बेयावबो आङो पान कार्ड नाम्बारखौ होबाय। बेनिफ्राय गाहायाव मबाइल नाम्बारखौ होबाय। बेनिफ्राय दा कन्टिनिउआव थुनांगोन, कन्टिनिउआव थुनानै होनोसै। नायबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंनाव अटिपि नाम्बार फैगोन, बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय।
नोंनि मबाइल नाम्बाराव फैगोन दे OTP नाम्बारा बेखौ होबानो जाबाय। अब्ला आंना फैखाबाय OTP नाम्बारा, आं बेखौ बेयाव होलांनोसै। बेनिफ्राय OTP नाम्बार होखांनायनि उनाव बेयाव कन्टिनिउ नुगोन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आरो OTP नाम्बारा फैयाखैबा बेयाव दंखायो रिसेन्ट OTP, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय OTP नाम्बारा गोदान फैफिनगोन, बिनिफ्राय नोंसोरो कन्टिनिउ थुनानै होबानो जाबाय। नायबानो जाबाय बेयाव नोंनि पान कार्ड नाम्बारा फैगोन, पान कार्डनि डिटेल्सआ। बेनिफ्राय बेयाव दङ साक्सेसफुल भेरिफाइ ट्राक मबाइल OTP, बेयाव OTP फैनाया साक्सेसफुल जाबाय। बिनिफ्राय कन्टिनिउ खनसे थुनानै होदो। अब्ला नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव पेमेन्ट खालामनायनि प्रसेस फैबाय, बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो पेमेन्टखौ माबायदि खालामनांगौ। आं बेखौ एसे गोजानाव होनि नुजोबनाय बायदि। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोर पेमेन्टखौ माबायदि खालामगोन। गोबां मानसियानो बेयाव आन्दायबाय जानो हागौ। नोंसोर पेमेन्ट खालामनो थाखाय नोंसोरो नैबेयाव दङ फार्स्टनियाव इनकाम टेक्स, बेयाव नोंसोरो प्रसिड नुदों गाहायाव, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दं एसेसमेन्ट इयार, बेयाव नोङो सेलेक्ट खालामदो। अब्ला आङो सेलेक्ट खालामसै। बेयाव नोङो बेयाव होनांगोन 2022 निफ्राय 2023, नोंसोर 21-22-23निखौ होनाङा। बिनिफ्राय नोंसोर 2023-24खौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ टाइप अफ पेमेन्ट माइनर हेड, बेयाव नोंसोर खनसे सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेयाव नुगोन आदार रिसिप्ट 500, बेयाव नोंसोर थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो बेखौ आं गासैखौबो होजोब्बाय। बेखौ होजोबखांनानै नोंसोर बेयाव नुगोन कन्टिनिउ खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव नुदों, नोंसोरनो जुम खालामना खोन्थानि आङो। बेयाव 1000आ फैना थाफैखाबाय, नोंसोरो 1000 पे खालामनांगौ। अब्ला बेखौ पे खालामनो थाखाय बेयाव दङ कन्टिनिउ, बे कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव पेमेन्ट खालामनायनि बेंकफ्रा ओंखारजोब्बाय। आं दहाय नोंसोरनो सेलेक्ट खालामना खोन्थाखादोंमोन। बिनिफ्राय बेयाव गासैबो बेंकआनो ओंखारजोबा, बेनिखायनो जायफोरना नैबेफोर बेंकआ गैया नोंसोरो माबायदि पेमेन्टखौ खालामनानै पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामगोन बेखौ खोन्थालांसै। अब्ला नैबेयाव दङ डेबिट कार्डआव खनसे थुदो। डेबिट कार्डआव थुबाबो जोंना बेयाव जोंनि बेंकनिया फैयाखै। आङो स्टेट बेंक दं आंनिया, बेयाव स्टेट बेंकजों माबोरै पेमेन्ट खालामगोन बेनि जेबो फैयाखै। सोरनाबा बेफोरबायदिनो जादों जानो हागौ, एलाहाबाद बेंक दं, सोरनाबा गुबुन गुबुन बेंक दं, फिन' बेंक दं। बिनिफ्राय माबोरै पेमेन्ट खालामगोन बेयाव आन्दायनो गोनां जायो। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव नुगोन, नायबानो जाबाय। आं नोंसोरनो खोन्थानि, बेयाव दङ नै पेमेन्ट गेटवे, बे पेमेन्ट गेटवेआव थुदो। बिनिफ्राय नोंसोरो पेमेन्ट गेटवेआव थुखांनायनि उनाव बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोङो पेमेन्ट खालामनांगौ। बिनिफ्राय नोङो नायबानो जाबाय बेयाव मोनथाम अपसन दङ, मोनथाम बेंक दङ, बेयाव नोंसोर जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आङो मोनसे सेलेक्ट खालामसै, फार्स्टनिखौनो। नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायदो आं बेयाव फार्स्टनिखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय बेयाव दङ कन्टिनिउ, बे कन्टिनिउ खनसे थुनानै होनोसै। अब्ला नायदो बेयो साक्सेस जाबाय। बिनिफ्राय नायदो बेयाव पे खालामनांगौ जोङो 1000 फैसाखौ पे खालामनो थाखाय बे गाहायाव दङ पे नाउ, बे पे नाउआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेखौ नोंसोर एसे बोखोबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव आइ एग्रियाव खनसे टिक मार्क होबानो जाबाय। अब्ला बेयाव साबमिट टु बेंक ओंखारबाय, बेयाव नोंसोर साबमिट खालामनानै होदो। अब्ला नायदो बियो बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरनो पेमेन्ट खालामनो थाखाय बेयाव गोबां अपसन होदों। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव नुखादों पे विथ एनि इउपि एप लाइक फनपे, पेटिएम, गुगोल पे एन्ड मर। बेयाव नोंसोरो फनपे, पेटिएम गासैजोंबो सोनो हायो। बिनिफ्राय वाट्सएपजोंबो नोंसोर पेमेन्टखौ खालामनो हायो। बिनिफ्राय नायदो आं इउपिआइआव थुनानै होनोसै। इउपिआइआव थुबाथाय नायदो नोंसोरो बेयाव फनपे दं, भीम दं, पेटिएम दं, एमाजन पे, वाट्सएप एप, नोंसोरो माजों पेमेन्ट खालामो बेयाव खालामहरनो हागोन। पेटिएमजोंबो खालामनो हागोन, फनपेजोंबो खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंसोरो पेमेन्ट खालामखांनानै नोंसिनि बे पेमेन्टआ जायाखैबा, थाङाखैबा, बेफोरबायदि पेन्डिं जाना थादोंबा नोंसिनि बे एकाउन्टआव हाबफैफिनगोन, नोंसोर टेनसन लानो गोनां गैया। बिनिफ्राय नोंसोर पेमेन्ट खालामखांनानै साक्सेसफुल जाबाथाय नोंसिनि बे पान कार्ड आरो आधार कार्डआ 3-3 सानब्रैनि उनाव लिंकआ जानानै फैगोन। सोरनाबा आरो लोगो लोगोनो जायो, सोरनाबा 3-3 सानब्रै लायो लिंक जानायाव। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ माबायदि पेमेन्ट खालामो। गोबां मानसियानो आन्दायनो गोनां जायो, सोरबा फनपेजों पेमेन्ट खालामनो लुगैयो, बिदिनो पेटिएमजों पेमेन्ट खालामनो लुगैयो। बिदिनो गोबां जोंना बेंकआ बेयाव ओंखारजोबा नालाय गासैबो, बेयाव जा बेंकजों
जोङो पेमेन्ट खालामनो हायो बेखौ लिरनानै होखादों। बिनिफ्राय सोरनाबा बेफोर बेंकआ गैया नालाय जोङो फनपेजों खालामनो हायो इजिलि, पेटिएमजों हायो, भिएमजों हायो, वाट्सएपजों हायो। अब्ला आङो बे मोनसेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो फैदो गुबुन मोनसे आं नोंथांमोननो खोन्थाबावलायसै। बेनिफ्राय मोजाङै खोनासंबानो जाबाय नोंसोरो जायफ्रा 31 मार्च लासिबां जायफ्रा पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामा बिथांमोना उननि एप्रिल बे नेक्स्ट मासनिफ्राय 10,000 फाइन लाजागोन होननानै बेयाव लिरनानै होदों। आं बे लिरनायखौ स्क्रिनाव होला, बेखौ आं सिगाङाव नायजोबखाबाय। बेनिफ्राय बिसोरो बुंदों 31 मार्च लासिबां खालामजोबाबाथाय बिसोरो गोदान एप्रिल मास सफैबाथाय 10,000 फाइन लागोन होननानै बुंदों। बिनिफ्राय जायफ्रा खालामाखै खालामनोब्ला नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। थाब खालामदो, आं गासैखौबो प्रसेसफोरखौ खोन्थाजोबखाबाय, नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै खालामनानै लाबानो जाबाय। आरो जायफोरना पान कार्डआ गांनै नोंथांमोनाबो एसे प्रब्लेम दङ, नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। जायफ्रा पान कार्डआ गांनै नोंथांमोना आधार कार्ड गांसेजों पान कार्ड गांनैखौ लिंक खालामनाङा। आरो बेयाव बुंदों जायफ्रा पान कार्ड गांनै मोनसे पान कार्डखौ सालेन्डार खालामनांगोन होनना बुंदों। बे सालेन्डार खालामाबा बिसोरो 6 मान्थ जेलनि बार जानो हागौ होननानै बिसोरो लिरनानै होदों। जायफोरना पान कार्डआ गांनै नोंथांमोना पान कार्ड गांसेखौ सालेन्डार खालामनांगोन। सालेन्डार खालामनायाव बेयाव बारा फैसा लाया, 100ल' लायो, नोंसोरो खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बे सालेन्डार खालामाब्ला बोरैबा हमजाफ्लाङोब्ला 6 मार्च नोंसोरो 6 दान नोंसोरो जेल जानांनो हागौ होननानै बिसोरो लिरनानै होदों। बिनिखायनो नोंसोरो पान कार्डखौ मोनसे सालेन्डार खालामना लाबानो जाबाय, जाहाथे उनफ्राव जेबो जेंनायाव गोलैया। बिनिफ्राय बुंखायो आङो जायफोरा आधार कार्ड गांसेजों पान कार्ड गांनै लिंक खालामनो नागिरदों नोंथांमोना माब्लाबाबो बे खामानिखौ दा माव, नोंसोर खालामनाङा। आरो नोंथांमोना पान कार्ड गांनै दंबा गांसेखौ सालेन्डार खालामना लाबानो जाबाय। सालेन्डारखौ माबायदि खालामो आं उननि भिडिअ लाबोगोन, भिडिअआ गोलावबा मानसिफ्रा नायनोबो बारा सुखुवा नालाय, बेनिखायनो आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना माबायदि पेमेन्ट खालामनांगौ बेफोरखौ गासैबो नैबे भिडिअनि गेजेरजों मोनलांजोब्बाय। नोंथांमोना आरो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामाखैब्ला नोंथांमोना खालामना लादो। बेयाव लास्ट डेटआनो 31 मार्च आरो 31 मार्च जोबनायनि उनाव एप्रिल सफैबा बे एप्रिलाव 10,000 फाइन लागोन होननानै बुंदों। लागोन ना लाया बेखौ मिथिया, बिनिफ्राय बिसोर लिरनानै होदों 10,000 लागोन होननानै। बिनिफ्राय लायाबो जानो हागौ, लागोनबो जानो हागौ, लायाब्लाबो बेलेग माबा मोनसे आयेन लानो हागौ। नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जायफ्रा खालामो। आरो आं सिगांनि भिडिअ हगारखादोंमोन जोंनि आसाम, मेघालय, जम्मु काश्मीर बानायनाङा होननानै। बेयाव दाबो बेनो एखे सेमानो, बानायनाङा। बेनिफ्राय जोंनो माखासे डकुमेन्ट बहाबा नांगौ जायो अफिसफ्राव, बिनि थाखाय बानायनांगौ जायो। नोंथांमोननि गोसो बानायो बानाया, आं रावखौबो बादा होआ, नोंथांमोना बानायोबा बानायबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ।